Hi everyone. Nei, khwijima बिदि हानदों. मानसिफ्रा khwijima एवनाय संनायखौ खोन्थाबाय थादों ना. khwijima khwijimaya जे हाननायाव बेसेबां खस्थ' बेखौ नायदोरा नामा? संनायखौनो बयबो होबाय थायो ना. नै खारैया थालिर फस्ला खारै. बैयाव मोनसे दंबावो हनै फिसानो. Gurin, mana? Yes. Ikut. Angna kameramena ginan kargulayo. Yes. Obaw je ordeng bungno nangla miथिबायना. जाबायलै थोबाय. Kapan? Jalan sih deh. Aduh, maha jauh kabar aku. Sas, kumpai semua mata aku tuh. Golo itu gol duri. Amur hatu tadi kan. Kita mata aku kuli. Mata sih mana kabel? Itu sih. Dia nunggu dah. Oh. Pokok dah. Order aku. Kurusnya. Ayah. Khwijima mana mana apa nak? Enggak. Aduh itu. Gila ibu. Itu kia. Gede. Gede. Gila. Acelera. Aduh. Acelera. Bahap sah nih. Orbai cikse ornya toh. Obaw je ordeng. Mane munang lar kona koni. Acing akai koro moro kanai sanai habjubur koro hayang nami koro hebne hanai kanai. Selekani kayak nih. Bangdray burzा नङा. Protesto थैयो जाग्रायानो सानैल' फारसे जोंहा. या जालायलाय आं मालाबा जे interest गैया. Gol. Nei, आरो फोसाबबावगोन बेखौहाय. आंखौ बेखौ जरा. आरो फोसाबबावगोन बेवहाय नै बे बिमा बिमा दंबावोना बे बिमा बिमाखौ फोसाबबावगोन ओमफ्राय फोसाबनानै बासिनोसै आरो बारा बै इसिबां गैखाला नालाय आखाइजों बासिबाबो जायो. खायसे संग्रायाव बासियो ओमफ्राय खायसे दैयावनो जिस्रि सोमै जिस्रियाव सिथाबना फैजोबो नालाय बेहा नैबे आथिं दंना बे आथिङा सिथाबनानै फैफाजोबो ओमफ्राय जिखौ ओरै खालायसिगोन ओमफ्राय जियावहाय बिमाया सिथाबसिगोन ओमफ्राय फैफासिगोन आरो आं बेखौ आया होनदों माबा माबि मिक्स आरो खनसे जाबावनो होननानै माबा माबि कालेक्सन हार्ब्सफोरजोंहाय ओमफ्राय आंथ' दावदैजोंबो जानो मोजां मोनो स्रेम एवनानै लास्टावहाय एसे दावदै एसे एवलानानै होनाय आरो थारमाने मोनखांबा बिदिबो आं गोथाव मोनो दावदैजों जाफ्लाखैबा सोरबा दावदैजों जा गाव गोजा एवनानैबो मोजां मोनो गाव गोजा जायो ओमफ्राय गोखा गोखैयावहाय मिक्स खालामनानै जायो आरो दावदै होनानै एवनानै जायो आं सिखा फिसाखौनो दान्दायाव खानानै हानबाय खायसे खासिजों माबायो हायो जोंना बियो बारहुंखाजों बायनायमोन दाख्लै सिलेखा दंफां दालाया ओमफ्राय बेवहाय जों बाहा गिदिर मोनखादों दाख्लैबो मोनजाखादों बेनिफ्राय बियो माखासेया बिलाइया गोथां नालाय थख्रबाखैमोन नुवाखैमोन बे बाहायैनो थाबाय ओमफ्राय बिदि दंबावो आरो बेखौ नुनानै दिनै हानबाय आं
जायगा बोस्लायनांबाय बोस्लायाबा नङाबा ज' ज' अरथारोना गाबबाथाय नोंखौ माबाजों रायजागोन दंना गैयाथाय बेयाव दङ ओमफ्राय नै एसेबांखिनि मोनबाय एसेल' मोनबाय एसेबाबो थोयो जोंहा जाग्रायानो खमखा नालाय खैजिमा बिदै जाग्राया खम ओमफ्राय बिराद खस्थ' हाननायाव बिराद अरो बिराद माहाबा अरसोबाय आंखौ होमबाबो हानबाय जानो गोथाव मोनो नालाय आं जासुलि नालाय ओंखायनो हानबाय आरो गोदो उन्दैयाव बांसिन हानोमोन बेनिफ्राय सोरबाफोर जुदि आंनि बे चेनेलावहाय जुदि गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायगोन आरो बेबायदिनो माबा माबि एसे एनै गोदान भिडिअ आं लाबोनो नाजागोन नोंथांमोननि थाखाय आं एवनाय संनायखौ खोन्थाला मानो होनबा एवनाय संनाय जोंथ' नुखाबाय थाखायो नालाय नङासै होमबा थेंक इउ फर वाचिं एभ्रिवान बाय